सोर? बे सिख्लाया सोर? बेथ' आंनि बिनानावसो। बियो नोंनि बिनानाव नङा, नोंनि सेकेन्ड गार्लफ्रेन्डसो। वाइ, मा बकिलाबायदों नोंलाय? आंनि बिनानावखौ आंजों दंखायनो नों बहानिफ्राय एसे पावार मोनखो? जुदि बे सावगारि नुनाय सिख्लाया नोंनि बिनानाव जानो हायोब्ला आंनि बिनानाव थाबानाय सेंग्राया बिनि बिदा जानो हाया नामा? माने? दैथुन, एसे सिगाङावसो नों बे सेंग्रानि थाखाय आंनि बिनानावखौ आखाइ होदोंमोन नङासै? वाइ सोमखोर, खोमा फुवारना मोजाङै खोनासं। साफ्रोमबो सिख्ला आरो साफ्रोमबो सेंग्रायानो एखे नङा जे ससियेल मिडियायाव नों जायखौ नुगासिनो दं। आरो गुदि गैया बिजौ गैया मिथियालासे सोरखौबा आखायनाया बियो गनायथाव नङा नोंथां। बियो डिजिटेल मुगा, ससियेल मिडियानि जुग। सोर सैथो सोर सैथो बेखौ सावगारियाव नायना सिनायनो हाया। नों जायखौ सैथो सानदों बे मानसिया सैथो नङाबो जानो हागौ। बिनिखायनो सोरनिबा सावगारिखौ नायनानै जाज दा खालाम। थौदो दैथुन। सोरथो फन हरबाय थादों? मानोथो हमाखै? सोमखोर हरदों, हमा आङो। मानो हमा? गोरोन्थिथ' जानो ना जाया नङाना? बोरैबा गोरोन्थि जाफ्लांबाय, निमाहा होदो ना। जुदि 5 बोसोरनि रिलेशनशिपखौ 5 मिनिटावनो बावगारनो हायोबा आंजोंलाय बेसे गोलाव संसार जागोन बिलाय? बिनि थाखायनोथ' बे जाथाया जादों। सोमखोरा नोंखौ गोथार गोसोसो मोजां मोनो। बिनिखाय बे गुबुनजों फट' नुनायखाय नोंखौ रागा जोंदों। बेनो गिदिर बाथ्रा जाबायना? आं सोमखोरखौ गाज्रि मोनाखै आदा, बिनि सान्थौखौसो। एसेबां गाज्रि गोसोना बिहा सासे बिदाजोंनो आंखौ सन्देह खालामदों आरो आंखौ आखाइ होदों। हेलौ रिमि। रिमि नङा, आंसो। आदा, अन्नानै रिमिखौ आंजों खनसे लोगो हमलायनो होलाय। गाबोन बेलासिनि 4 रिंगायाव सुबनखातानि कनफारेन्स हलसिम। आं बुंगोन दे। रिमि, गाबोन समफोरा लोगो हमनो लिंहरदों। खनसे लोगो हमदो।
राजा नै फेसबुकआव मा नुलायखो मा नुलायखो माथो जों गामिनि रिंखास्रिया भाइरेल जालायबाय फेसबुक नायबानो खालि बिनिल' फट' नुयो मानो आरो बुंबावनांगौ दंना आखलफोरानो लाजाखाया रिल्स बानाय इउटुबार जायै फेमास जासिगोन साननैसो उनाव ब्रेक गैयै जासिगोन जुदि बे फट'खौ मोनग्रोग्रा मानसिया बे खामानिखौ गाज्रि होनना मिथिदोंमोनब्ला जुदि बियो बिनि गाज्रि सावगारिखौ गाज्रिखौनो नुखादोंमोनब्ला बे फट'खौ बियो मानो फेसबुक इउटुबाव शेयार खालामनानै होखो बे फट'खौ शेयार खालामनानै बे सिख्लाखौ गाज्रि सिनायथि होनो सानखो ना बे फट'खौ शेयार खालामनानै बियो गावखौनो गाज्रि सिनायथि होनो सानखो सैथोआ सोर भाइरेल जाग्राया ना भाइरेल खालामजाग्राया बेफोरखौ बिजिरना नायोब्लाथ' रावबो सैथोआनो नङा अब्ला जुदि गावखौनो सैथो सानोब्ला गावखौनो समाजनि गेजेराव मोजां सानोब्ला बैफोर फट'खौ शेयार खालामियानो मोजां मुलाम्फाया सोरहा दं फारनैथिंबो गैया नाथाय गावनि प्रफाइलखौसो गुबुंले खालामना लानाय जायो थारैनो साननो थाङोब्ला बाथ्राया सैथोमार साला मानसिफोराबो दंसै सोरनिबा गाज्रि सावगारि नुब्लाथाय लाइक फलोवार्स बारायनो थाखाय शेयार खालामना होयो मानसिफोरखौबो नुदोंना जों बायदिया फेसबुकआव हाजारखि मोजां फट' आपल'ड होआ 40-50निफ्रायनो लाइकआनो फैया नाथाय बे आइडिजोंनो सोरनिबा गाज्रि सावगारि गाज्रि भिडिअ होदोंलाय लाइक शेयार खालामनानै बेसेबां नायनो पहेन बे बाथ्रायावले सैथोथार जुगानो भाइरेल जुगसो जानो हमबाय माथो थौदो थांसै बुं आंखौ मानो लिंहरदोंमोन आंहा सम गैया रिमे आंखौ निमाहा होदो आं नोंखौ आखाय होनो नाङामोन जों मिडिल क्लास मानसि एसे बाथ्रानो रागा जोङो एसे बाथ्रानो दुखुबो मोनो बिनिखायनो मोनफ्रोमबो खामानि मावनायनि सिगां मिथिग्रोना लानाया मोजां नों दा सानजे गासै गोरोन्थियाव निमाहा मोनगोन प्लिज रिमि फोथाय खेबस' खालामग्रा मानसिफोरखौ आं मानोबा एसेबो नायनो मोजां मोना जायनि थाखाय आं नोंखौ मिसआन्डारस्टेन्डिंआव आखाय होफ्लांबाय इयुनाव बिदि जानाय नंला आं नोंखौ लोगो मोननाया 7 बोसोरानो जायाखै सोमखोर बेयावनो नों एसेबां साहस खालामबाय जे आंखौ आखाय होलायनाय हाबा जाबाथ' आंखौ मा सन्देह खालामगोन इसोरासो मिथिसिगोन बिनिखायनो बुङो बिमा बिफानि बोसोनखौ फालि उन्दै समावनो बिमा बिफा गोमाजाबाय उन्दैयाव आइ आफाया मानो गैया बेखौ बुजिनो हायाखैमोन नाथाय आं जेब्ला गोरोन्थि मावो अब्ला आइ आफाखौ गोसोखाङो सानो आइ आफा थानायमोनब्ला आंनि गोरोन्थि खामानिखौ बादा होगौमोन नाथाय बै समखौथ' आं उन्दैयाव खोमानानै लाबाय फोरोंगिरिफ्रा बुङोमोन सासे गथ'नो हाथियार दैहैब्ला बियो उग्र जागोन आरो बे गथ'नोनो कलम दैहैयोब्ला फिउचारनि हांखो लिरगोन सम आरो बोथोरजोंथ' आं गोरोबनो हायासै आरो आखल आखुखौबो दानो हायासै सोमखोर आंनि बुंनायनि ओंथिया बे नङामोन नोंहादि बिमा बिफा गैया बे बाथ्राखौ आं दिनैसो मिथिबाय नों सिगाङाव मानो बुङाखैमोन आं मावरिया नाथाय आंनि गोसोआव सानना लाया जे आं मावरिया आरो गुबुननोबो सिनायथि होनो लुबैया जे आं मावरिया दिनैनिफ्राय आं बुंदों नों मावरिया नङा आंबो बुजियो बिमा बिफा गैयाब्ला गोसोआ माबायदि जायो